फिरला बिरहोनाय हाबाफारि बेखौ जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां तेनजिं बर' आदाखौ बिरहोनो थाखाय खावलायबाय। यAbsu यAbsu जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय। बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ गिबि हाबाफारि हिसाबै जोङो बिरहोबाय आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलानि सिङावनो जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय आलासि महरै जोंनि बारग' दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनथाय साननिफ्राय लानानै दिनैसिम हेलो लोगोफोर, वेलकाम टू बैक माय राजु दनसि यूट्यूब चैनल। आं गासैखौबो आंनि राजु दनसि यूट्यूब चैनलाव आं गासैखौबो बरायना लाबाय। आङो दायो दंफैयो नै जोंहा नोलोबारि आनसलिक यAbsu अफिसाव। बे जाहैबाय जोंहा नोलोबारि मेन हाथाइनि मेन टाउननि एसे ओरै खोलाहा आरो बेयाव जोंहा दिनै 57थि गायसनथाय सान फालिथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बानजायगिरि गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जयै जेनेबा दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बेयाव माखासे हाबाफारि लानाय जादों। दायो माने नै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जागासिनो। बिनि उनाव जोंहा दङ माने साइकेल रेलि हानजा सुरनाय दं। जेसेबां हायो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। नोंथांमोना आरोबाव लोगोसे आंजों दिनैबो लाइनाव थाबाय थादोलाय। माने बोथोराबो बारा मोजां नङा नै, अखा ओरैबायदि हादों जोब माने ख्रेब ख्रेब अखा हादों आरो थेवबाबो बिथांमोना नै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ अखा सिजानानैबाबो बिथांमोना माने हाबाफारिखौ जाफुंसार होनो नागिरदों आरो दासिम जेनेबा फिरफिलाखौ बिरहोखांनानै ओमफ्राय माखासे बिबुंथि लाखिदों आरो बेखौबो आं नोंथांमोननो माखासे एसे खोन्थालांसै। नोंथांमोना आरो आंजों थांफाबाय थादोलाय। थौदो लोगोफोर बिदिबा आरोबाव दिनैबो आंजों थांफाबाय थादोलाय। अके, लेट्स गो। जोंनि जिउ संसार खुंनायनि गावनि जिउ दानायावबो जों खामानि मावनांगोन, लोगोसे माहारिखौबो जोङो माहारिनिबो खामानि मावफालांनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव आथिखालनि क'क्राझाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोनोम जादोंमोन। गायसनगिरि आफादगिरि आरो नेहाथारिया जोंनि गेजेराव गैलिया। बिथांमोननि मुंजों लोगोसे माखासे रुंसारि बिथांमोननोबो जोङो मान बावगोन, बिबार बावगोन आरो मुंख्लंफोरनि मुङैबो बिबार बावगोन। दा बे हाबाफारिनि थाखाय जोंहा मावथि दङ। दा 1967 मायथाइनि जोनोम जानाय बे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 57 बोसोर आरो बिनि 1967 मायथाइनि उनावनो बेहा मोनसे नाजावजानाय, गनायजानाय आरो लिरनाय संबिजिर दङ। अखा हाबाबो गनायाव गैया, ओरैबायदि जाथिनि थाखाय खामानि मावनायाव खुनु अखा खुनु सान्दुं खोथा गैया। गोजांबाय नामा? गोजांबाय आरो इनियाव थांबावनांगौसोनो बैयावहाय। हारिनि थाखाय अखा सान्दुंखौ जों गारहरनांगोन, अब्लासो जोंना हारिया थांनानै थागोन। नै दायो जों फैलायबाय आरोबाव मोनसेयाव नैबे होनदों जोंहा बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म सार फार्स्ट बिबार बावसिगोन आरो बेखौ खोन्थालांसै आङो। बड'फानि मुङाव बिबार बावसिगोन। अखा सान्दुंबाबो अखाबाबो जों माने थाथ'नाया गैला आरो गासैखौबो बाहागो लाफैनो खावलायबाय। नै मानसिफ्रा माने अखाखौ गिनानै ओरैबायदि माबा होनो खर'खौ सेफटि लादों मानसिफ्रा सोरबा उफाय गैयैयाव गोनां जाबाय। उफाय गैयैयाव नङा होमबा? बोथोराबो गाज्रि। आदसा बेनि थाखायनो आर'नाइ खानाय जाबाय आरो थाथ'नो हायोमोन खोमा। हागौमोन हानाया, उफाय गैया दा अब्लाबो देहाफ्रा एसे टाइमावथ' नेबाय थाया नङा होमबा ना? थाया। आदसा एसे खोन्थालांबावसै आङो नै सोरबा ओरै जाला जोब्बाय, गोजांबाय खोमा। जाबाय आरो गोजांदों नामा? माब्रै सार? गासिबो खाख्लुजोब्बाय नोंलाय खाख्लुमा? थाखाय एसे जानो लुबैदों। अखाया मालाय अखा मानसि इमान हिंसा जाखोब्रा दिनैसोलाय खोन्थानो र' आं। गोजांना सोरनाबा गुस्थिसो रानखांजोब्बाय नामा? आंनाथ' गुस्थिया थिगानोखा र', रानखाङाखै, बारा गोजाङाखै आं। माने बिबार बावजेनग्रा
आरो बे समाव जोंनि दिनै बड'फानि मुङाव बिबार बावनाय बे गोलाव सम थांनानै थायो आरो बिथांखौ दिनै बे बिबार बावनायनि समाव जिल्लानि बोसोनगिरि आरो जिल्लानि सिङाव थानाय मोनद' आन्सलिकनि आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि आरो बिथांमोननि सांग्रां मावथि फंबाय नोंथांमोन गिबि गिबियावनो आङो दिनै जिखिनि हाबाफारिखौ आंखौ बेखेवनो बिबार बावजेन होनना लेंहरदों बे हाबाफारिखौ आङो आंनि गोसो गोरबोयै बरायनानै आङो बिबार बावजेनबाय एबसुनि सिम्बल ना दाहाल थुंग्रि दाहाल ना गोजौआव दाहाल थुंग्रि गोदो बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो माने दावहा नांनाय हो हाग्रा बंग्रा थानाय लोगोसे माने सुथुरफोरजों दावहा नांनाय दाहालखौ माने नों ओरै सेफगार्ड हिसाबै बाहायोमोन ओमफ्राय थुंग्रि थाखाबाय हाथियार महरै बाहायोमोन गोदो माने दावहा नांग्रा जाथिमोन नामाब्रा ना दैमालु बंस'नि मानसि दैमालु बंस'नि नालाय ना दैमालु बंस' नालाय बर'फ्रा बेनिखायनो बे दाहाल थुंग्रिखौ नेरसोन महरै जोंनि माने मिंमां एरियायाव नायल' जाल' हाइ स्कुल बै गंसेल'थार जोंबो माने बे स्कुलावनो फरायदोंमोन नै स्कुला गोदो माबायदिमोन माने दायो ओमफ्राय माबायदि इमान आपग्रेड जाखोथाय गोदो जों फरायबाथ' माने बेबायदि गेटबो गैयामोन ओमफ्राय आरो बेफोरावबो नै बेफोरबायदि माने समायनाबो जायाखैमोन आरो ओमफ्राय ओरैजाय बिदि बाउन्डारिबो जायाखैमोन दायो नायदो बेसेबां आपग्रेड जाखो एसे हाबनानै खोन्थानोसै आङो गोदो जों फरायबाथ' बेफोराव जेबोआनो गैयामोन माने बेफोरबायदि फ्लरबो गैया दंफांबो गैया माबो गैयामोन दा जों माने फरायनानै थांखांबाय दा नायजाला ओरैबायदि डेभेलप जाबाय एसे खोन्थानोसै आङो स्कुलफोरनि माखासे थासारिफोरखौहाय नैरैजाय मोजां बानायबाय माने आरो डेभेलपबो जाबाय आरो ओरैजोंथ' माने बेफोरबायदि बिल्डिंबो गैयामोन जों फरायनाय समफोरावहाय दायो ओरैबायदि समायना जाबाय बेनो जाहैबाय जोंहा नोलोबारि एरियायाव बर' मिडियाम गंसेल' हाइ स्कुल फैयै दाना मेन प्रग्रामाव थांफिनसैलाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय रड मेप ओरैजाय माने लामाया माबायदि ओरै थांबा ओरैजाय बेखौ एसे खोन्थाबाय आङो लकेसनखौहाय हादनो हायाखै लिरनो दिनै जोब्बाय आदसा मा साबजेक्ट दं नोंसोरा हिन्दी मोजां लिरनो हादों ना जों बर' बे समावहाय बिथांखौहाय जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायदों मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दिनैनि समाव जोङो मुंख्लं बावनाय हाबाफारि बे हाबाफारियावहाय जोंजों आलासि महरै जोंना लाबोजानाय सुंद'यै बिबुंथि लाखिनो आं गुरै खावलायो धेमाजि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिजों लोगोसे मावथि बिबानगिरि फंबायमोन मानगोनां आगुनि जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर मानगोनां बरदल गगामुग आनसलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै मावथि फंबायमोन आरो बे गायसन सानखालि जोङो नैबे गोसोखां मोनसे खाम्फायाव जोङो मुंख्लंफोरखौ नैबे मुंख्लं खाम्फा गुदियाव जोङो
खर' गंग्लायै बावबाय रेडि साइकेल रेलि मा होदोंलै बाबु नोंना माबोलै फरायलाय बाहागो लानो फैनाय जोंनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै मानसिफोरा नोंथांमोनखौबो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायना हरनाय जाबाय थायोब्लासो बे हारिया गेरेमसा गेरेमसा हारि महरै सिनायथि मोनो आदसा नोंना मोजांलै ना रेडि जाबाय नै साइकेल रेलि गोलाव गोलाव आलाय गोदोर आलाय रेडि जाबाय नामा बोरै बिसोर बेनार गैया माबा मोनाखै बिसोर मोनाखै रेडि जाबाय सालायनोसै रेडि जाबायना नोंसोरो रेडि बेसे गोजान थांगोननो बारा गोजान थाङा ना थान्दा दिनाव मोजां कि तुम्हालागे नाजाय तुम्हालागे कि साइकेल लाना नाय हा बर'सो आंलाय हारसासो रायलायलांबायलै बर'सो रेडि जाबायना जोंनो नांगौ गुन गोनां सोलोंथाइ बारे मोजांखौ मोनबायलै नोङो नोंना मा गोलैखो आबसु लं लिभ नोंना मा गोलैखो जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइ नोंना मा गोलैखो फंबाय जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथायानो नोंनालाय नोंनाबो बेनो नोंनालाय मा बे दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों नोंनालाय बर' खौसेथि थांनानै थाथों रेडि जाबाय आं दहाय नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना एबार साइकेल रेलिखौ एसे खोन्थानोसैलाय नोंथांमोननो जेसेबां हायो आरोबाव खोन्थालांबाय थानो नाजानोसै आरो थांबाय थादोलाय आंजों नै दायो साइकेला माने रेडि जाबाय एसेबो खोन्थाबाय आं नोंथांमोननो थ' बे रेडि जानायखौ खोन्थाबाय आरो आं नै बेजाय सोरबा सोरबा थाबायगोन नोंसोरलाय मा थाबायगोन ना सालायगोन नोंसोरलाय जोङो थाबायगोन थाबायगोनसो साइकेल गैया साइकेल गैया नोंसोरलाय मा सालायगोन ना थाबायगोन जोङो वाक नोंसोरलाय खम जाबाय साइकेल खम जाबाय ना साइकेल मोनोबा सालायनोसै साइकेल मोनाबा थाबायनोसै थाबायनोसै थाबायनानै बेस्ट थाबायनानै बेस्ट एक्सारसाइसबो जायोना सोर बेसे गोजान थाबायो सोर बेसे गोजान सालायो एबार स्टार्टिं जासिगोन मा थाबायगोन ना साइकेल सालायगोन जोङो नायनोसै साइकेल थोयोबा साइकेल सालायनोसै साइकेल थोआबा जोङो साइकेलजों समान समान थाबायफाबाथ' माथो खारनांगोनसोलै ससे खारनो ससे खारनांगोन फरायसा आफादनि बानजायनायाव गगाम दख'रानि सिङाव थानाय नोलोबारि गोजौ फरायसालि दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि 57 जोनोम सान 57थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि बेवहायनो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय जोंजों लोगोसे बाहागो लानो हादों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि दख'र बसुमतारी गोनां बिथां खारनानो बेनोदि जोङो जोंनि ओनसोलफोरखौ जोङो बोरै गोग्गो खालामनो हायो जोङो ड्राग्स जौ जुवा भां निसानिफ्राय जोङो बोरै रैखा खालामनो हायो जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो बोरै गोग्गो सोलोंथाइ लाहोनो हायो दा बैफोरखौ बिथा खालामनानै जोङो दिनै साइकेल हानजा सुरनायाव माखासे स्ल'गानफोरखौ होगोन भारतखौ गोजौआव थाखाय गुरै खावलायबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बेखौ बेखेवनो नागिरदों बे समाव नुजाथिनाय जिल्ला बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मिरु आफादनि नेहाथारि गुबुन गुबुन आनसलिकनि आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बे फरायसालिनि फोरोंगुरु लोगोफोर आरो फरायसा फरायसुलि दायो नै जोंहा साइकेल रेलि हाबाफारिया जागासिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो एसे खोन्थालांसै आङो दायो माने साइकेलखौ सालायजेनसिगोन आरो नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना आरो नायलांबाय थादोलाय स्ल'गाना जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय long live long live
सोलोंथाइ जागायजेनबाय दाबुल हेल' लोगोफोर आं जा हायो नोंथांमोननो एसे खोन्थाबाय नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो बेखौथ' आं मिथिला नोंसोर नायग्राफ्रासो मिथिसिगोन नङा होमबा नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर दासिमबो आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामालासिनो दंबा माने थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो मानो होनबा आरोबाव आं बिदिनो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ बानायलांबाय थानो हायो थौलाय लोगोफोर बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो हाजासे शेयार खालाम लोगोफोर